আমাদের চিত্রপথের নেতৃত্ব জবান দিল জবান রাখির একটা প্রমাণ। ভূপকরা চাপা করে যত্ন Subama tongke kai tor bonono subana buino hamzak ma tongke kai tor bonono hamzak buino khairot ma tongke kai tor bonono khairot Norma tongke kai tor bonono आंनि जीवनाव आं माने 6 बार बुट बासै पाइखा दाबो आं 7 बार बासना थाङै दङ अ 7 बाराव जुदि आं खोप्लाय थाखाय बुबाग्रानि लिडारशिप बुबाग्रानि तुइदलुंबाय बुबाग्रानि तिब्रा मथव आं जुदि खोप्लाय थाखाय बसाव आंनि बिसानि बेतन आं जत्तन आंनि जे बिसि खबजामानि एम आश्रमबारि दङ कमलपुर दङ यां सुरबो किजा खबजाबो आ जागा बागैसार नै बिसानि बेतन बो बिसाव दा बांनानि ना 5 बছर किजा किजा खाते बांनानि किन्तु बाबले सराय सराय साया ये बासा बासा कमुथिं नहा सिनि एनडीसी बिको बेतन बांना को बास बा फाइलिए ब्ले बासा दिन बाय गब्ले ये बोले साया आं बिसा लागाताना बागै थानानि बिनि मियात तो 5 बছर ओ 5 बছर बो आब्रो ओ मास माने ओ मासो बा बागमन बा ते बसखां मासो बागिया बा ते बसखां मासो बागन आमदि हेकेनो गेब दे बागै थानाय किन्तु ते बो बिसा बांनाय ये बासा बासा हिंगा एनडीसी बेतन बांना हिमानि बिसा लाइथाङा 2 बছर होइतोङा बस बा फैलिया आबा हरा कममा कक सवा गेजा को करे आबो ताम हिंदी बो पाब्लिक न को रिजा पाब्लिक तो आबोंनि को तो बो सानाय न गेसिनि सारनो आबना हमबाय मारिबो बो जे बो को रिखलांमनि जे जों थानाय 2021 जों जे सममानि प्रो जे बो को रिलांमनि 6 बार बुद जों बुसावै हारिका ताव जुदि 7 बार बासै जुदि पास नगाय बिन बेतन बांना हिमानि ओ बेतन तिनि मो आश्रम माने महारानी बिसिओ बो बांना बा थाङै दङ आबोनो आंनो थानि जत्तन कयनाय बिनि बागै जत्तन पालखै आफा खमना बागै अगस्त मासनि 2 तारिख तिनि जोंनि महारानी बिसिओ फाइबा गया बे खाना दैसा आश्रम बारिबो थांबा बयनाय आजागा पश्चिम टकसाइओ आमा हेगेनो खाना माने मो मासो बो 3टा जायगा 4टा जायगा बांना निने खाना गाय तो बेलाय काहामको ये गोजान माजार माने वो फाइमालि एगे बंखा तामे निबिन बकिसा फाइनेंशियल प्रॉब्लम होना अपन भाई फाइमालि अगस्त मासनि 2 तारिख तिनि जोंनि महारानी बिसिओ फाइबा गया बे खाना दैसा आश्रम बारिबो थांबा बयनाय आजागा पश्चिम टकसाइओ आमा हेगेनो खाना माने मो मासो बो 3टा जायगा 4टा जायगा बांना निने खाना गाय तो बेलाय काहामको ये गोजान माजार माने वो फाइमालि एगे बंखा तामे निबिन बकिसा फाइनेंशियल प्रॉब्लम होना अपन भाई